जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर' हारिनि थाखाय थामथि जि गोरोबथा मैया जानानै थांबाय आरो बे थामथि गोरोबथानि उनाव जोंहा मोनसे बिबान दङ हिसाबै दिनै बे थामथि गोरोबथायाव मा मोनखो मा मोनाखै आरो मानो बे गोरोबथाखौ जोङो खालामनो गोनां जाखो दिनै बेखौ बुंनो थाखाय जों बेवहाय बाहागो लाफैदों। गिबियावनो आङो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय हाथियार लानानै सोमावसारनाय मेंनो रोङै सासे दैदेनगिरि मानगोनां बिथां लखिन्द्र बसुमतारी बिथांजों लोगोसे माइनरिटी बेंगली एससी मडावी राभा और विभिन्न कम्युनिटीफ्रा उपस्थित हब परा श्रद्धार नेतृबृंद এই সময়ত মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা বড়ো সংগ্ৰামী মঞ্চৰ তৰফৰ পৰা আজি ইয়াত উপস্থিত হৈ পেলাই আমাক সম্বৰ্ধনা দিয়াৰ লগতে আমি যি কামটো কৰিছো এই কামটো স্বীকৃতি দিয়াৰ কাৰণে মই প্ৰথমতে আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছো। তামাংগাৰা ৰাইজফोर गिबियावनो आङो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि खुलुमनायखौ बावहरदों आरो लोगोसे अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों बिथाङा सोरगोआव अराय आलो गोजोनै थानो हायो। नैथियाव बड'लेण्ड सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि एनडिपिनि बिएलटिनि बे गासैबो सोमावसारनायाव अबथिरा जिउ गोनांनाय जोंनि जोहोलावजो बिथांमोननि जे खास्रि बिस्रि बुथारजानाय बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियावबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो बे समाव बावहरदों। दा मानगोनां रायजोफोर दिनै नोंथांमोना जोंनो आर'नाइ गानहोदों नाथाय बे आर'नाइखौ जोङो नोंथांमोननोसो गानहोनांगौ मानोना मोनसे सोमावसारनाय मोनसे जांख्रिथायनि जि जिउ बियो सोरबा दैदेनगिरि नङा बियो रायजो राजासो रायजो राजायासो सोमावसारनायनि जिउ गोदो लामायाव फैबाय थानाय समाव मबाइल खुलिनानै नायनायाव सासे राजबंशी सेंग्राया मैया WhatsApp-आव आपल'ड खालामनाय मोनसे निउज आंनो सोरबा हरदों। बिथाङा बिखा गावनाय बायदियै मबाइलाव गावसिनि रावजों बुंदों बर' हारिखौ आङो सेलुट खालामो होननानै आरो गावनि हारिखौ बियो बुंदों जे आंनि हारिखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनबाय होननानै बिथाङा बुंदों बिथांमोना जोंनि सुक्तिया दा जाथों होननानै एकता दा जाथों होननानै बन्द होदोंमोन नाथाय बे बन्द होनायाव बिथांमोननि मानसिफ्रा रावबो बाहागो लायाखैनो। बिथाङा आरो बुंबावदों बे सुक्तिया जोंनि हारिनि थाखाय बिथांमोननि हारिनि थाखाय गोबां खहा लाबोगोन गोबां बायदिसिना जेंना लाबोगोन बेबायदि बुंथियावबो बिथांमोननि मानसिफ्रा रावबो हाबाफारियाव बाहागो लायाखै होननानै बिथाङा दुखु खालामदों। दा मानगोनां रायजोफोर दिनै बर' हारिखौ बिथांल' नङा आलफानि जाय सिएमसि फरेस्ट बरुवा बिथाङाबो मैया टिभिआव साबायखर बावदों। दिनै बर' हारिखौ सारा इन्डियानि मानसिफ्रानो दिनै बाख्नायदों सारा आसामनि मानसिफ्रानो दिनै बर' हारिखौ बाख्नायदों आरो बे बाख्नाय जानायनि गुदियाव दङ नोंथांमोन बर' आइ आफा रायजो राजाया। दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ दिनै गिबियावनो मोनसे बाथ्रा खावलायग्रोनानै दोननो सानदों मानसिसो बयनिबो गोसोआ सोलाय सोल' जायो जोंहा बयनिबो गिनांगौआ जाबाय जोंनि गोसोआ सोलाय सोल' जानो नाङा। बड'फाया बिनिखायनो बुंलांदों आं थैनोसैयाव
आंहा मोनसेल' दुखु थागोन आरो बिथांनि दुखुआ मा गाव थैनायजों गावनि सानस्रियाबो थैफालाङोब्ला बेवहायसो बिथाङा सुखुहायै दुखु थागोन होनदों। बिथांनि सानस्रिया मा बुहुमनि बर'फ्रा गेरेमसा हारि जानांगोन। बुहुमाव बर' हारिया हायाव दैयाव अख्राङाव हाजोआव जेराव था साफ्रोमबो बर' फिसाया बिनिफ्रायनो जों जागायजेनदोंमोन। बै समाव जोंनि बिदा फंबायनि गेजेराव बुथारलायनाय गावलायलायनाय मोखांजों मोखां नायलायनो हायै नेरलायलायनाय बैबायदि समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो सानदोंमोन बे सोमावसारनायखौ लाबोफिननाया मोजां जागोन ना जाया। नाथाय जोङो माखासेया साननानै लादों जे सोमावसारनायखौ जुदि लाबोनो हायाब्ला हारियाव खौसे फैनाय नङा, हारियाव सोलायनाय फैनाय नङा, हारियाव थांना थानायनि साहस फैनाय नङा, हारिया दावगालांनायनि लामा नुनाय नङा। ओंखायनो 2010 मायथाइयाव बिटिसि जाखांनायनि उनाव जेरैखि जाया जानजि खाफ्रानानै साब्रैसो मानसिजोंबाबो जोङो थांखि लाफिनदोंमोन। मानोना बड'फाया बुंलांदों इउनिटि थ्रु स्ट्रागल, सोमावसारबासो जोंहा खौसे फैयो, जांख्रिखांनायजोंसो खौसे फैयो, हाबा मावनायजोंसो खौसे फैयो। आरो बेबायदिनो बर' हारियाव खौसेया फैदों। दिनै रायजोफोर बे सुक्तिया जागोन जाया बेसेबांबा मोनसे गाज्रि थासारियाव दङमोन। गिबि खोथाया जाहैबाय जोंनि हाथियार लाग्रा आफादफोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि बेखौ नुनानै सुथुरफ्रा गोबां खाबु लाबाय। गोरोबलायनो जाहाथे हाया, रायलायलायनो जाहाथे हाया, रायलायलायोबा बिसोर गोख्रों जागोन, गोरोबलायोबा गोख्रों जागोन, रायलायलायनो हायै मोनसे थासारि खालामबाय। नाथाय बे थासारिखौ नुनानै दिनैनिफ्राय 2 बोसोर सिगाङाव जों थांखि लाबाय जे जेरैखि जाया सोरनिबा आथिं हमनानैबाबो सोरखौबा खुलुमनानैबाबो गाखोनानै बिख'नानैबाबो खेबसेनि थाखाय मोनसे गोरोबथा खालामनाया जोबोद गोनां जाबाय। नङाब्ला बिदा फंबायनि गेजेरावनो गाबोन सोरबा बुलाय होगोन, गावलायफिनगोन। दा बिनि थाखायनो भारत सरकारनि गोबां एजेन्सिफोरजों रायलायै नैबे थासारिया जोंहा फैदों। दिनै जों साबायखर बावनांगोन बे थासारिखौ बुजिनानै बिथां सावरायगिरिमोना मेंबारनिफ्राय फैदों। दिनै जोङो साबायखर बावनांगोन रन्जन दैमारि बिथाङाबो हाखु दाखुबाबो बिथांखौ बर'ना लांनानै सागान होनाय मोनसे थासारि जादों। नाथाय बिथाङाबो सागान होनानै दिनै बेखौ मोगथां महर होबाय। जोङो दिनै बर' फरायसा आफाद एनडिपि प्रग्रेसिभ जोङो मोनसे हाथियार लाग्रा संगठन आरो मोनसेया जाबाय गणतान्त्रिक संगठनब्लाबो खुनु सिमा दोनालासे बिदा फंबाय ज' फैनानै जों खामानि मावबोदों। दिनै बर'नि आफादफ्रा गासैबो बेयाव नोंथांमोना बाहागो लाबोदों। दा मानगोनां रायजोफोर गुबुन हारिफ्रा मानो मानिदों? दिनै 20 बोसोर बारबाय एनएसियाना दाबो एकर्ड खालामनो हायाखै, बिसोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ लाबोनो हायाखै। बिथांमोनाबो दिनै सावरायदों। आंनो गोबां नागा मानसिफ्राबो मेसेज हरदों बोरै गावखौ नोंथांजों जों रायलायनो लुबैयो, नागालेण्डआव फै नोंथांजों रायलायगोन, जों थांनानै रायलायहैगोन, बोरै बे सुक्तिया जाखो जों मानो खालामनो हायाखै सुक्तिखौ बिथांमोना दिनै रायलायदों। आरो जोङो ओरैबायदि दुखुनांथाव दाख्लै बावै दिल्लीयाव बेसेबांबा गोबाव थाहैदों, नाथाय सासेया सासेजों रायलायनो हानायनि परिबेस जोंनो सरकारा होआखै। थेवबो बे सुक्तिखौ जों खालामनानै फैबाय। आरो दिनै बन्द होग्राफ्रा नायबाय थाबाय, टाइम सावग्राफ्रा नायबाय थाबाय, जोंनि हेंथा बुंग्राफ्रा नायबाय थाबाय, रावबो जेबो खालामनो हायाखै। जोङो सुक्ति होबाय आरो दिनै फैबाय। बेवहाय जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गसंफैबाय। दा मानगोनां रायजोफोर बेनिखायनो जोंनो मा नांगौ? गोसोआव जोंनो आत्मबिश्वास नांगौ, गावनि सायाव फोथायनाय लानांगोन, हारिनि सायाव फोथायनाय लानांगोन। जोङो बर' फिसा, बर' बिमा बिफा, बिब' बिनानाव फंबाय बिदा जोंहा साफ्रोमनि सायावबो बिश्वास दङ। बेनिखायनो बे सोमावसारनायखौ जोङो जेरैखि जाया लांबाय थानो हागोन। दा ओंखायनो रायजोफोर सोरबाया बुंनाय बायदि आलादा रायजोखौ गारबाय, उमुखखौ गारबाय, आलादा रायजोआ बिखायाव दङ, जोंनि बिखायाव हाबनानै दङ बड'लेण्ड सोदोबा। आरो बे बड'लेण्डआ मा? बे हा दखलसेजों आं नोंथांमोनखौ हाजोंल' बड'लेण्डखौ सुनो नाङा। बड'लेण्डआ मा? बड'लेण्डआ बर' हारि थांना थानायनि जिउ रेखा। बे सोदोबजोंसो बर' हारिया थांनानै थायो। ओंखायनो मोनसे समाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल, मोनसे समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन